नैबे लामाया बङाइगाव कलेजबो थांबाय आरो सार्किट हाउस बङाइगावनि बे लामाखौ सिगांहाय जों कलेज फरायनाय टाइमावहाय बेबायदि डिजाइन गोनां माने वाल बानायाखैमोन आरो बैफोरबायदि लाइटिं बेफोरबायदि बारा गैयामोन दा ओरैबायदि मोजां जाबाय आरो नायथावनो समायना महर मोनबाय आरो दा जोङो नै बङाइगाव कलेजनि रड मोनफैबाय दा बङाइगाव कलेजनि गेटजोंनो हाबनो होदों हाबनोसै जोङो ओरैबायदि भिर जाखाबाय आरो बङाइगाव कलेजनि फार्स्ट गेटजों हाबनोसै जोङो आरो हरैथिं सेकेन्ड गेट दंबावो नैबे बैजों बन्द' खालामदों ना मादों मिन्थिया थांबासो मिन्थिसिगोन थाब फै दा हाबसिन मोननाय नङा बन्द' खालामबा गैया ए बेजों सोआखै देग्लाय बेजोंसो सोयोमोन देलाय बेजों हाबनांगौ जोंना बङाइगाव कलेज मोनबा जों फरायग्रा
रावनखौ नाहरसैबा बायदि जाखायोलै नोंनाव ओइलाय फै खाथियाव नायफैदोब्रा नोंखौलाय सोर मा खालामनांगौ जाखो ना बै आगोलाव थाहैनो दा थानो मोननाय नङा सिख्लायाव बेहायनो बैयावसो नुहुरोमोन बैयावसो नुहुरो फै नङा आं नै राबननि मुर्तिखौहाय गोजाननिफ्रायसो जुम खालामनानै खेबहरबाय मानो होनोबा हाबनो होआखिसै बिसोरो आरो एफा मानसि हाजार हाजार मानसि बहा आरो हाबनो होनो सिङावहाय बेनि थाखायनो हाबनो होआखिसै आरो बिसोरो बाहेरानिफ्रायनो नायबाय जोङो नुहुरखायो आरो थेवबाबो माने गाहायनिखौ मोनहरा नालाय ओंखायनो जुम खालामदों आङो ओमफ्राय मानसिफोरनि खर'आ एसे एसे होथेबाय थेवबाबो नुहुरबानो जायो साननानै आं खेबबाय आरो गोबां मानसि गानैहाय सानथ्र'नो हाखायालै नै आखाया नैबे मोनसे बे मोनसे बे नैबे गोजावजों बे जोंहा बुंबाय नै बे बै ब्लु कालारनि माबाया आखाया बानायबाय सानाव फैगोन मोनगोन आइ लाबोनाय ओरैसो लाबोनांगौ फाग्लाय
Ôi giam đi. Mình phải đưa được lần. Nó dây cái mình đây quá này ăn mà. Drone này phải có drone. Không được. Mà nó có bụng gì của đấy có. Đi hướng sạch. Tam sudah dijilau ya kawan. Ini yang mati sekali oleh. Người này được chịu hạt sống.